It is 12 a.m. right now. We can say good morning now. The night class for slow learner students is going on in full swing. There are 16 students today who are going to appear the coming SLC examination. They are coming from different institutions. Some are coming from private schools and some are coming from government schools, and also some students are from my purely private school. बयहाबो साफा मोनफा निसा थायो। आंनिया जाहैबाय मा फोरोंनानै निसा लानाय। खायफानिया जौ लोंनानै निसा लायो, तास गेलेनानै निसा लायो, बाइक राइड खालामनानै निसा लायो। बहुद धरननि मा निसा थायो थारमाने। दा बेफोरनि बयहाबो साफा मोनफा निसाखौ लानो मोजां मोनो। आंनिया बेखौ मोजां मोनो आरो फरायसाफोरखौ फोरोंनानै आं मोजां मोनो, बेखौ शेयार खालामनानै आं मोजां मोनो। बेनिखायनो बे फोरोंनाय खामानिया जागासिनो दं हर गेजेरबाबो। फर द बेटारमेन्ट अफ आवार ससाइटि, जोंनि फैगासिनो थानाय इयुन समा जाहाथे मोजाङै दाजायो। फरायफुबाय थानाय फरायसुला फरायसुलिया साफा साफा जाफुंसार नोगोरारि जायो, होमबानो बेनो ग्रेट साक्सेस होननानै आं सानो आरो आंनि फारसेथिंनिफ्राय। आरो आंहाबो मोनसे बिबान दङ समाजाव थानाय हिसाबै। आरो आंनि दायित्वआ बेबायदि मावनायनि गेजेरजों गेजेरजोंनो आंनि दायित्वआ दङखौ आं सानो थारमाने। ओंखायनो आङो बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। देग्लायल' नङा, थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो स्कुल हिसाबै बे खामानिखौ मावबोगासिनो दङ। दा नै सिलभार जुबलि जानो थांगासिनो दं थारमाने। दा बे सिलभार जुबलियाव जाहाथे माखासे क्वालिटि स्टुडेन्टस बानायनो हायो, साक्सेसफुल स्टुडेन्ट जायफ्रानोखि इस्टाब्लिश जाबाय, बिसोरबायदिबो फरायसा सिलभार जुबलियाव जाहाथे मोननो हायो, बे मेन्टेलिटिजों खामानि मावगासिनो दं। होमबा दिनै एसेयावनो जाथ'बाय। मेगन मोदै जाद्रायगोन। गुड मर्निं टु अल अफ इउ। गुड नाइट नंला दा, बुजिबायना? गुड मर्निंसो जाबाय। नायलाय घरियाव PM गैला दा, AM सो लिरनाय दं। थांदो होमबाबो मर्निं होननानै बे थाबाय थाबा जानाय नङाना। गाबोन सिखारनो हानाय नङा नङाबा। बेस्ट अफ लाक टु अल अफ इउ। सुदुर बुदुर नङा दे, गावबागाव। आरो रायलायबाय बुदुं बादां रायलायनायनि सम गैला। हर थौबाय, आथिङा सुदो, बास गावबागाव।